खुलुमबाय गाइस वेलकम बैक टू द चैनल दिस इज आवर गफि ब्लॉग दिनै मादैमोननि न'खौ दिनै नोंथांमोननो देखायनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आंनाव मोनसे सेकेन्ड चेनेल दंबावो गोबाङानो मिथिया जानो हागौ प्लिज नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव खनसे चेक खालामनानै बे आंनि सेकेन्ड चेनेलखौबो नोंथांमोना सापर्ट खालामगोन होनना मिजिंथिबाय आं बेहाय बर'नि ब्लग बानाया बियो आसामिसनि ब्लग बानायनो नाजायो आङो बारा रोङाबाबो नोंथांमोना खनसे चेक खालामनानै फंबाय हिसाबै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय न' गोदान बनायनायखौ नायनो लुगैदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय आङो दुगैना लाग्रोनि मानसिया फुस्राव स्राव जाना दं आं दुगैना लानानै नोंथांमोननो गासिखौबो फारि फारि खोन्थिलांसै लेट्स गो बरियानो बेलासिनि जाखांलायबाय आरोना दुगैलोबै ओमफ्राय नै गामसा गानदों गाइस आं गामसा ओमफ्राय आङो न'आव थाबाथाय बेलासिनि ओंखाम जाफेरा दै फुङाव जानाय ओमफ्राय फुंनि मोनानि बिदिल'खा बेलासियाव जानाय अभ्यास गैयामोन दा साननैसो आलासि जायो पुरा टाइम टु टाइम मोनजाबाय दं एन्ड गाइस नोंथांमोना न'खौ खोन्थिगोन होन्दोंमोन आरोना नायदो नोंथांमोना नैबेनो आरोना गोदान बनायबाय थानाय न'आ नै दायो नैया थाथ'बाय दं दायो नैखौ गोदान बनायदों माला ओंखारगोनथाय मादै माला ओंखारगोन इयो टाइम लागोन न बनायबाय थाखागोन दा इखौ दोनथ'खाया दा दोनथ'खानाय नङा दा ना बे बिखिजा ओरै लुबावगोन दा न इखौ दिहुनथारग्रोनोसै आरो न फार्स्टआवनो नैखौ हागोनथ' नैबेखौ बनायखांग्रोसिगोन आरोना इखिजा लुथ'लासिनो इखिजा लुखांनानै ओमफ्राय ओरै एल सिस्टेम लुगोन होन्दोंमोन दहाय आमाया दायो रुम मोननैल' बनायग्रोदो उननियाव जि बनायलांबाय थाथों बास बे मोननैया ओंखारग्रोबानो जाबाय आरोना थाथ'नो थाखायनो मोननै रुम ओमफ्राय ओरै लुनांसिगोन उनावहाय जायगाखौ ओरैबायदि मोजां मोनदों आरोना नै बारा न'खर गैया ओरैबायदि ब्लां जोंनिखिजासो न' गोदान नुबाय थायो बेफोरबायदि जायगा गुवारानो गैया होननानै इखिजा नायनो हागोन जायगाया ब्लां बै न'खरसे ओमफ्राय बिराद गोजानावसो दं आरोना बेयो बहुत खालि दं नै मादैमोननि न'खरसे दं ओमफ्रायथ' ओरै सिगाङावथ' गैयानो इया ओमफ्राय ओरै बिदि जायगा ब्लां थाबासो मोजां नाङो बेरायनो ओमफ्राय दिनै मादैमोननि जायगाखौबो एसे बेरायहैनोसै इखिजा बोग्रिबारि ना मा दं होननो नायनोसै अनिसिया सिङाव उन्दुना दं बारा दावराव खालामबाबो दा सिखारलायगोन नै आयु गथ'आ जि मोजां उन्दुना दं नै आङो अनिसामोननि गामियाव एसे बेरायनो नागिरदों आरोना नै जोंना रन्जित ब्र'आ आंखौ बेरायहोनो नागिरदों बैखिजा बोग्रि बागान दंनो बेखौ खोन्थिनो लांनो नागिरदों बबे साइडखिजा ओरैथिं थांनांगौ ओरै गिदिंलांसै बाराथ' गोजान जाखायाना गोजान जायाखै जोङो थाबायनानै थांनि आरोना ओमफ्राय बिना मोनसे चेनेल दंनो रन्जित आरटि बड'ल' चेनेल नामा नै स्क्रिनाव नुजादों ना गाइस खनसे चेक खालामनानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दायो जों थांबाय थानोसै लामायाबो नै पुरा बेसर बागान गोजा नोंथांमोना नायनो हागोन पुरा ब्लां सब बेसर बागान गोजा आरो नायखिजा दा बोग्रि बागानाबो बिदिनो जानांगौ आंनि मथेबा ब्र'आ बुंनाय हिसाबै बिदिनो बागाना जोंनावबो बिदि दङ बोग्रि बागाना बाट बिसोरनिया बेसे गिदिर जोंनिया बेसे गिदिर बेखौ नायनि आरोना जोंनि साय गिदिर ना फिसासिन बागाना नायनोसै सिमेन्ट दैमादोनो सेम जायगाया नायनाय स्टाइलाव आरोना बाला गोजा बेयावबो बे दै जाजोबो होनदों दैज्लां समाव फुरा न' लोमजोबो होनदों ना बेनि दैयानो गामियाव हाबहैजोबो होनदों ओमफ्राय बे साइडखिजा नोंथांमोना जिमान नुदों बे सब बोग्रि बागान गोजा ना खाथियावथ' दा थाङाखैनो बोग्रि नंगोन ना सन्देहसो जाबाय आङो आरो बे साइडखिजाबो दं स' जिखुनु बागानाव मोनहैग्रोनोसै मा जायो गाइस बोग्रि बागानालाय पुरा मा होनगोन इखौ दब्लायसे जागोन आरोना बोग्रि बागाना पुरा गुवारखा ना गुवारा खिन्थु बारा मोनथ'वाखै दे सिजन जायाखैना दा बोग्रि मोननाय बेनि थाखायनो बारा गैया खिन्थु बे जायगायाव फैबाथाय नोंथांमोना
पिकनिक स्पट बायसासो मोनगोन आरोना बेखिजा मानसि दं ओरै मानसि दं पुरा सोरगिदिं मानसियानो मानसि गोजा आरोना सिख्लाफोरबो दं बै सेंग्राफोरबो दं अनेक मानसि दंफैयो गाइस पिकनिक स्पट बायसासो मोनबाय आं इयाव फैनानै स' गाइस बैग्रिफोरा मोनजोबाखै सप्तासेसो नांबावगोन बैग्रिफोरा मोनजोबनो थाखाय सप्तासे नङाबा सप्तानै नांबावगोन आरोना बेनिखायनो बारा जानायखौबो नोंथांमोना देखायनो हादिया आरो मानोना जों जानोनो हाखाया हौवा मानसिफोरा मानोना गोखै सिख्लाफोरनि थाखायसो फेभरेट नङा होमबा बेनिखायनो बेफोरदि दं आरोना जायगायालाय जोंनिजोंनो एखे सेम गुवाराबो बिदिनो जोंनि ओजों साइडनि बैग्रि बागान बायदिनो आरोना गुवारालाय थाबायना फोजोबनो हाया जोंनि गेजेर फोजोबनो हाया इसोरखौ फोजोबनो हाया सेम नै बैग्रिफोरा बिदि थायला बायदों आरोना नै नायना नोंथांमोना गाहायावनो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ इसिमावनो फोजोबनो सानबाय दिनैनि भिडिअआव 30K कमप्लिट खालामथारनांगोन दे सनाफोर आरो बारा नांला 500सोल' नांबावगौ 500खौ दिनै हरसेनि गेजेराव नङाबाबो गाबोन सानसे लामा नायबाय आङो गाबोन सानसेनि गेजेराव जे 30K कमप्लिट जागोन होननानै आं आसा थाबाय गाइस नोंथांमोना खालामना होबानो जाबाय नेना थानोसै आं बे मोनसे भिडिअआव 30K कमप्लिट जागोनखौ 500 नांबावगौ आं एसे शेयार खालामना होदो गावबा गावनि वाट्सएप स्टेटासफोराव दोनलाबायना होजोबदो 500खौ थ' लोगो मोनसिगोन बाय बाय